मिरु खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आरोबाव मोनसे जाफुंसार हाबाफारि गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुम गोदान आफादनि समायखिरा लानाय फोरबो आफादगिरि महरै समायखिरा लायो हरेन्द्र बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै समायखिरा लायो सफर नार्जारी बिथांमोनहा मिरु इउबिपिएमनि बानजायनायाव गलाघाट जिल्ला सिसुपानि ओनसोलनि सिङाव थानाय सांखाथि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुमनि बिबानगिरिफोरखौ मिरुनि गाहाय आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि बिथाङा समायखिरा लाहोनाय जायो। समायखिरा लानाय फोरबोआव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि बिथाङा मख'नो गोनांदि बे समायखिरा लानाय फोरबोआव मिरु आफादनिफ्रायनो बाहागो लाफैनो हाबावो मिरु खौसेथि बर' सुबुं गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर' आरो लेङाइ नेहाथारि रबिन बसुमतारी मिरुनि कालचारेल सेक्रेटारि रिजा गयारी आरो मिरुनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल सेक्रेटारि फुंबिलि बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे मिरुनि गोबां दैदेनगिरिफोरा बे बराय फोरबोजों लोगोसे समायखिरा लानाय फोरबोआव बाहागो लाफैयो। दिनै गलाघाट डिस्ट्रिक्ट कमिटि इउबिपिएफ दाखांनायनि उनाव दिनै सरबांसा लानायनि हाबाफारि बे हाबाफारि लानाय समा बारबाय जों बेखौनो खावलायगोन जे इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेसन दा गलाघाट डिस्ट्रिक्ट कमिटिनि जानानै जोंनि बिबानगिरि बिथांमोना सरबांसा लाबाय बिथांमोना गाव गावनि बिबानखौ रुजुनानै हाबाफारि मावनांगौ आफादगिरि महरै हरेन बसुमतारी गाहाय नेहाथारि महरै सफर नार्जारी आरो गोबां बिथांमोना 53 माखासे सोद्रोमा आरो फरफोरखौ लानानै गलाघाट डिस्ट्रिक्ट कमिटि इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेसनखौ दानाय जादों आरो बिथांमोननि बे दानायनि उनावनो आन्सलिक कमिटि दागोन आन्सलिक कमिटिखौ दाफुंनायनि उनाव गामि गामि अर्गानाइज खालामगोन जाहाथे जोंनि खौसेथि बर' सुबुं गौथुम इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेसन बे आफादनि थांखि नोजोर जा हाबाफारि मावनायनि बिथिङाव बिथांमोना फोसावगोन बेनि थाखाय गिबियावनो जिल्ला कमिटिनि जानानै बिथांमोना जिल्लाखौ अर्गानाइज खालामगोन आन्सलिकखौ अर्गानाइज खालामगोन आरो आन्सलिक कमिटिया गामि लेभेलाव थांनानै अर्गानाइज खालामगोन जोंनि हाबाफारिखौ इयुनाव खामानि मावलांनो थाखाय बे थांखि आरो नोजोरखौ लानानै बाथ्राया बेयो थोंजों नङा बिथांमोना बुंनो हागौ बिथांमोननि एजेन्सि दादों बिथांमोना इउबिपिअनि गाहाय नेहाथारि गायसनगिरि हिसाबै आंमोन बिथांमोना जाखिनि हाबाफारि मावदों फारसेथिं बुंनो थाङोब्ला जाखिनि हाबाफारि मावदों बेखौ रायजो राजाफ्रा फोथायनाय गैया गोजोननाय गैया आरो बिथांमोना मावलांबाय थादों बिथांमोननि एगेन्सै जों खामानि आफादखौ दानो सानाखै बा दायाखै जोंहाबो जे काउन्सिल दैदेननायाव बा बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ माखासे जेंनाखौ सुफुंनायनि बेलायाव जोङो बे आफादखौ दानांगौ आरो गोनांथि होनानै जोङो इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेसन बे आफादखौ सोमजिनाय जादों आरो बेखौनो बुंगोन जे बिथांमोनाबो जाथिनि बा हारिनि खामानि मावगोन जोंबो हारिनि आरो हारिनि गांनायफोरनि माखासे जेंनाखौ खामानि मावगोन बे जेबो जोंहा हेंथा गैया दिनै जों बेखौ फोरमान होयो इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गानाइजेसन जायफोर दैदेनगिरि दंमोन दा दैदेनगिरि महरै जाखिनि हाबा मावनांगौमोन बिथांमोना हाबाखौ मावनो हायाखै गोसारहोनो हायाखै दा बे बेलायावनो इउबिपिएफ जा आफाद जोनोम जादों बे आफादखौ बिथांमोना गोसो गोथारै बरायदों आरो नैबे गोदान आफादनि गेजेरजों गोदान आफादनि एम एन अबजेक्ट आरो आइडिय'लजिनि गेजेरजों हारिनि माखासे जेंनाखौ आरो खहाफोरखौ सुफुंनो हागोन होननानै बिथांमोना जोंनि गोदान आफादाव लोब लोब फैदों आरो बाहागो लाफैदों आरो बेफोर थांखि आरो नोजोरखौ जाहाथे जाफुंसार होनो हायो रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोना बे आसाखौ लानानै आरोबाव फैबावदों हाबाफारिनि गेजेराव बेनो फोरमान होगोन बिथांमोना जुदि हाबाफारि मावनायाव इम्पार्शियेल जुदि जायाबा फोथायगोन दा पार्सियेलिटि जुदि जायोबा
बे फोथायनाय नङा मानो होनबा जोंनो नुबाय थादों पार्सियेलिटि UBPनि माखासे सोद्रोमा दैदेनगिरि बिथांमोना इम्पार्सियेल खामानि मावनांगौमोन पार्सियेलिटि खामानि मावदों ज'नो सानलाय हलायनि गेजेरजों खामानि मावनांगौमोन रायलायनायनि गेजेरजों बिथांमोना रायलायनायनि गेजेरजों खामानि मावाखै हारसिं गाव गावनि साननाय हनाय आरो माखासे दैदेनगिरिनि खम मानसि सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना बे हाबाफारिखौ मावगासिनो दं दासिमबो बेनिखायनो रायजो राजाफ्रा फोथायनाय गैया एग्जाम्पल हिसाबै आं बुङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि हेड अफिसनि जा बिथांखि बेखौ बिथांमोना मिहिनेश्वर बसुमतारी चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार सिमोन सापरियाव लांनायनि जा हाबाफारि बिथांमोना मदद होदों इम्पार्सियेल हिसाबै जे गुवाहाटीयावनो जानांगौ गुवाहाटीयाव जायोबा सेन्टार आरो बेयावनो गेजेर मोनफ्रोमबो जिल्लाया सुबिदा जागोन मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय फैनानै रायजो राजाफ्रा माखासे अफिसियेल खामानिखौ मावनो हागोन गोरलैयैनो बेखौ बिथांमोना सानाखै आरो फारसेथिं काउन्सिलनि दासिम 9सा सोद्रोमाखौ एपइन्टमेन्ट होबाय बे एपइन्टमेन्ट होनायावबो बिथांमोना दासिमबो अजद होआखै जे इम्पार्सियेल हिसाबै जाखिनि रल लानांगौमोन लायाखै जे मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा धेमाजिनिफ्राय 9 जन बा 9सा जा एपइन्टमेन्ट होबाय बे अजदखौ बिथांमोना होआखै बे रोखोमैनो डेभेलपमेन्ट स्किमखौ धेमाजि जिल्लायावल' 75% बाहायदों बे बेलायावबो इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेसननि दैदेनगिरि बिथांमोना जेबो अजद होआखै दा बेवहायनो जों नुनो मोन्दों सिं रायजो राजाफ्रा माने दुखु फोरमायदों बिथांमोना जा इम्पार्सियेल जा खामानि मावनो गोनां बे हाबाखौ मावाखै पार्सियेलिटि खामानि मावनाय आरो सोरबा बुंनाय काउन्सिलनि सोरबा दैदेनगिरिया बुंनाय बा सोरजोंबा दैदेनजानाय बे हाबाफारिनि थाखाय बिथांमोनखौ रायजोनि गेजेराव बिथांमोना गाज्रि मोनजानाय बे सम फैदों दिनैसिम जोङो कामरुप दानसेयावनो जोङो मास मोनसेयावनो कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दाबाय आनसलिक कमिटिबो माखासे दागासिनो दङ बेनिफ्राय गलाघाट डिस्ट्रिक्ट 26 जुनाव जोङो दाबाय बेनिफ्राय थांनाय 2 जुलाइयाव जोङो नर्थ गुवाहाटी नर्थ कामरुप डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दाबाय आरो आनसलिक कमिटि जायगा बिदिनो दागासिनो दं बे रोखोम जोङो दानसेयाव जोङो 3 डिस्ट्रिक्टखौ दानो हाबाय बे गोथार बुब्लियाव दिनै जों थांनाय 26 जुलाइ 23आवनो जों आफादखौ दाजादोंमोन बिबान मोनदोंमोन दिनै 10 तारिख जुलाइनि नैबे जोंनि सतबांसा लानाय दिनै जों गासैबो कमिटिया जों दिनै सतबांसा लादों जाहाथे जों हारिनि थाखाय गासैबो सुखु दुखु ससिय' इक'नमिक कालचार एन्ड इडुकेसन बेफोराव जाहाथे मोजाङै दैदेनलांनो हायो बेनि थाखाय जों दिनै नैबे आफादाव दिनै नैबे सतबांसाखौ दिनै लानाय जादों UBPOआ जोंनि नोजोराव जिथु जेरैबायदि मावनांगौमोन बेबायदि जों मावनाय नुवाखै जों रायजोआनो बेखौ साबजानाय मोनाखै दा जेरैबायदि आउट अफ BTCआव जों माने डेभेलप जालांगोन होननानै जों सानदोंमोन नाथाय जोंनि नोजोराव रायजोनि नोजोराव नुदों जों माखासे मुस्लिम 7-8 मानसियाल' जेनेबा पार्सनेल डेभेलप जों बेफोरखौ नुनो मोन्दों खिन्थु राजुआबाबो जिखिनि खामानिफोर जानांगौमोन बेफोरबायदि खामानियाथ' जायाखै दा जों बिनि थाखायनो दिनै नैबे आफादखौ महर होनाय जादों